Sani Debukai YouTube channel नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दायो आङो दाउ बेदरजों सिब्रु संनाय रेसिपि देखायनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय। दायो स्टार्ट। नै दायो सिब्रुखौ सायगासिनो आरो फारसेथिंजाय नै दै फुदुंदों माने। सोर दाउ फुनो रोङा जोंनिफ्राय सोलोंनोसै। बारा नङा, गिदिर नङा, आधा केजिल'। सानैनि नालाय आधा केजि आरो बारा गिदिर जायाखै माने। आधा केजिबाबो गिदिरानो आरो बारा फिसाबो नंद्राया। दायो दाउखौ सावबाय एसे। गिदिर नुदोंना? जाथावथाव नुबाय रायलायदो। दायो सावबाय आरो दा गोदासिगोन दसे उनावनो। दा गोदानायखौबो नायलांबाय थादो। Pias nih tahu kesian sarai ke semua. Ini itu kesian banget. Itu sebenarnya daun bedor, ini daun bedor ada. Ambil helai. Panggil sirai nih, siram kali. Itu helai sesudah yang mana dewi sirai. Warna. Yang
जोंनि दायोखौ एसे रेबथबनानै दै होसिगोन आरो नै दायो एवबाय आरो बेदरखौ मोजाङै साखासो ओंखारबाय जानोबा फै सोरबा सोरबा जानोबा जाफै नै दायो दै होबाय जोंना बेदरा जासिगोन ओंख्रिया जेबो नाङा दैया जासिगोन दा नै दायो जाबायानो मजा जाफैबाय दिसुन वाव बरिया नै दाउ बेदरनि जाहैबाय थास' बिथ'रि दहाय साननिमोन थास' बिथ'रिजों ना गोरान नै जाहैबाय सिब्रुजों दाउ बेदर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनि भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनदों लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनानै हो थेंक इउ फर वाचिं